दिनैनि नैबे मोनाबिलि समाव जों नोंथांमोननि गेजेरजों मोनसे मेसेज जों हरनो सानदों रायजो राजाफोरनिसिम। बिसेस दिनैनि नैबे जुथुमा जानायाव दिनै जोंनि बर' माहारियारि फरायसा आफाद सुंद'यै बनसु मोनसे मिजिं आरो सिमां दङ। दा बिखौनो मोगथां महराव लाबोनो थाखायहाय जों सान हर जों मावगासिनोबो दङ। जों सेन्ट्रेलजों लोगोसे डिस्ट्रिक्टजों लोगोसे आनसलिक आरो आनसलिकजों लोगोसे इउनिट जों गासैखौबो ज' लोगो लानानै जों जाथिनि थाखाय जों मावनो होननानै जों थिरांथा जों लाबाय आरो बि थिरांथा जिनिखि लानाय बेखौनो जों दासिमावबो जों मावफुंलांगासिनो दङ आरो जेनाखि बर' हारिनिनो जि सिमां बे सिमांखौ जों जेब्लासिमहालागि मोनफुंनो हाया अब्लासिमहालागि जों बर' माहारियारि फरायसा आफादा मालाबाबो जों जिरायनानै थानो हानाय नङा। माखासे थांखि जों बर' माहारियारि फरायसा आफाद जानायलाय माखासे थांखि बिथांखिखौ जों लानानै जों आवगायबोदों। बेनो जाहैबाय जों थाद'नो हायै जों गामि हाबनानै जों माखासे एवारनेस प्रग्रामखौ जों लादों। जायगा जायगा जों हाबदों, माखासे स्कुलावबो जों बेरायदों। माखासे समयसाफोरखौ जों नुनो मोनदों। गोबां स्कुलफ्रा दाबो प्रपार टिचार्स गैया, प्रपार स्कुलिं दाबो मोननो हायाखै, प्रपार इडुकेसन्सखौ जेरैबायदि मोननांगौमोन दाबो मोननो हायाखै। बिथांमोननिफ्राय बिभिन्न रोखोमै बेफोरबायदि कमप्लेन्सखौ जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादाव दिनै फोरमायथिदों। बेबायदिनो आरोबाव गोबांथार जायगायाव माखासे एवारनेस खालामनो गोनांलाय जों एवारनेस खालामबोगासिनो दङ। इडुकेसन्सनि बेलायाव जों एवारनेस जों खालामदों। माखासे ड्राग्सनि बेलायाव जों एवारनेसखौ जों खालामबोगासिनो दङ। ड्राग्सआ ससाइटियाव जुदि हाबोबा बे ड्राग्सनि गेजेरजोंनो ससाइटिया मोनसे धंसनि लामायाव थांगोन। दा बेफोरबायदिखौ लानानै उद्देश्यखौ लानानै जों बर' माहारियारि फरायसा आफादा एवारनेस प्रग्राम बा सांग्रांथि मेलखौ जों गामि जों लागासिनो दङ। दा बिनि गेजेरजों माखासे हारिनि जौगानाय खामानिफोरखौ जोङो बेबायदिनो थाद'नो हायै जों मावलांबाय थागोन। दिनैनिफ्रायनो जों माखासे जेनाखि थांखि लानाय डिस्ट्रिक्ट वाइज डिस्ट्रिक्टनि जोंनि मावथि सोद्रोमाफ्रा गावबा गावनि दायित्वखौ पालन खालामलांगोन होननानै जों मिजिं थियो आरो जों समायखिराबो जों लानाय जायो। बेजों लोगोसे जेनाखि दा जाबाय थानाय माखासे एसटिनि डिमान्ड खालामबाय थानायखौ जों नुनो मोनदों। दा जों मिथिगौ शेड्युल ट्राइब बा एसटिखौ बिब्लानो दे मोनगोन बे नङा। दा बेयाव मोनसे सिगांनो जों माखासे ट्राइबेल एक्जिस्टिं जेनाखि ट्राइबेलफोरनो माखासे नेम खान्थिफोरखौ एस पार कनस्टिटिउसन बेखौ होखानाय दंखायोखा। जुदि ट्राइबेल जुदि जानांगौबा बे जाथिया मा रोखोमनि जानांगौ होननानै माखासे बेकवार्ड क्लासेसाव माखासे मानसिनि 7 साइज बेफोरखौहाय लानानै मोनसे इन्डिजिनियास ट्राइब बा ट्राइबेल होननानै मुंख'नानै दोनखानाय जाखादों। दा बेयाव आरोबाव गोदानै सोरबा नन ट्राइबेलफ्रा जुदि एसटिखौ जुदि बिबाय थायोबा बा ट्राइबेल जोंनोबो नांगौ होननानै बिबाय थायोबा बियो जानाय नङा। मानो होनबा बिसोर क्राइटेरियायाव गोग्लैया। दा बेनिखायनो जों बर' माहारियारि फरायसा आफादा जों बेखौनो मेसेज जों होनो सानदों। जुदिअ गभर्नमेन्टआ रिकगनाइज जुदि होयोब्ला 6 जनगोष्ठीखौ जुदि एसटि हिसाबै उइदाउट एफेक्टिं एक्जिस्टिं जेनाखि एसटि थाखानाय बेखौ एफेक्ट खालामालासे बा गोहोम खोलैयालासे जुदि एसटि होयोब्ला बिथांमोना बेयाव जों बर' माहारियारि फरायसा आफादा जों बुंनांगौ जेबो गैया। दा जों आसाम गभर्नमेन्टखौ जों खावलायो एक्जिस्टिं जेनाखि एसटि थाखानाय जाहाथे बिन्दो मोनसेबो जाहाथे एफेक्ट खालामा जों बेखौहाय जों आसा भरसा जों खालामो। जि सावरायबाय थादों बा थिरांथा लादों बेखौ लानानै गोबां आफादफ्राबो हेंथा होबाय थानायखौ नुनो मोनदों। नोंथांमोननि माहारियारि बर' फरायसा आफादाबो बिनि एगेन्स्टै सोमावसारो नामा? निस्सय जा बिनि हेंथायै जों सोमावसारगोन। बेनो जाहैबाय जाय मानसिफ्रा क्राइटेरिया एसटिनि क्राइटेरियायाव गोग्लैया दा बिथांमोना जुदि एसटि होयोब्ला
गभर्नमेन्टआ जुदि होयोब्ला जोंनि जिनाखि एक्जिस्टिं एसटि थाखानाय बेखौ जाहाथे एफेक्ट खालामा गोहोम खालामा जुदि गोहोम खालामोब्ला अब्ला जोंबो गसंथानो गोनां जानानै फैगोन निश्चय जों फैगौ दिनफोराव जों माखासे होम भिजिट्स बा माखासे रिहाब सेन्टारफोरखौ जों भिजिट खालामगोन आरो बेजों लोगोसे जों इन्डिभिजुवेलि जाय मानसिफ्रा ड्राग्स एडिक्ट जों बिथांमोनजों रायलायनो जों सेस्था खालामगोन आरो बे खामानिखौ जों मावबोगासिनो दं डिस्ट्रिक्ट वाइसआव आरो जों गार्जेनजों लोगोसे माखासे गामिनि गागि मानसिफोरजोंबो जों जथायै जों मोनसे एवारनेस प्रग्रामखौ जों लागोन जों माब्रैब्ला बिनिफ्राय जों रैखाखौ मोनगोन जों माब्रैब्ला जों नैबे ससाइटिया ड्राग्स फ्रि ससाइटिखौ जों खालामनो हागोन जों निश्चय जों बेखौ नाजाबाय थागोन नंगौ जों बेखौहाय जों बर' माहारियारि फरायसा आफादनि बेयो जाहैबाय सबसे देरसिन थांखि बड'लेण्डखौ जों माब्लाबाबो जों सिरि दोननो हाया बा जों बेखौ दोनथ'नो हाया दा बेनिखायनो जों बेखौ नन स्टप जों बड'लेण्ड सोरजिनाया जोंनिनो सिमां जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादनि मोनसे सेथि थांखियाव दोनजानाय आरो बड'फा उपेन्द्रनाथनो जों बर' हारिनि थैयाव बे सोना होलांखानायखा बेनिखायनो जों बेखौ सम खाबुखौ लानानै जों आरोबाव बड'लेण्ड रायजोनि थाखाय होस्रिख्रावनो थाखाय जों थागथियारि जों जानानै दङ आरो जेब्लासिमहालागि एचिभमेन्टखौ जों मोना अब्लासिमहालागि जों जिरायनानै थानाय नङा बे डिसेम्बरनि जिनोखि सोमावसारनाय दिल्ली प्रग्रामखौ जोङो दाख्लै माखासे मिटिङाव जों बेखौ लानाय जादोंमोन नाथाय माखासे टेक्निकेलि प्रब्लेमनि थाखाय जों बेखौ दायो एसे दोनथ'नाय जाबाय जों माखासे सम खाबुखौ लानानै जों बेखौ प्लान पलिसि मोजां खालामनानै जों बेखौ आवगायफिनगोन नंगौ जों गोबां जायगायाव गोबां गामियाव जों गोबां गावबुराफोरजोंहाय जों रायलायबायबो माखासे गार्जेन्सफोरजोंबो जों रायलायबाय माखासे स्टुडेन्टस अर्गानाइजेशनफोरजोंबो जों डिसकास खालामबाय आरो माखासे कलेज लेभेल स्कुल लेभेल साथ्रफोरजोंबो जों रायलायदों गोबां क'पारेशनखौ गामिनिफ्राय जोंनो होदों आरो बर' माहारियारि फरायसा आफादा मोनसे ओरैबायदि आफाद क्लिन मानसिफोरनि नोजोराव रायजोफोरनि नोजोराव मोनसे क्लिन आफाद होननानै बिथांमोना जोंखौ गनायदों आरो जोंखौ बिथांमोना ओरैबायदि आसा खालामदों कि बनसु नङाब्ला बड'लेण्ड रायजोखौ लाबोनो हानाय नङा बा सोरजिनो हानाय नङा होननानै बिथांमोना जोंनि सिगाङावहाय फोरमायदों आरो दासिमावबो जोंनि सायाव गोबां फोथायनाय दङ माखासे जेनाखि इडुकेशननि बेलायावबो सहाय निश्चय बनसुआ सहाय होगोन आरो माखासे जेनाखि जातिनि जौगानाय बिथांखिफोरखौ बनसुआ अरायसम लालांबाय थागोन होननानै बिथांमोना जोंजों क'पारेशनखौ जों होगासिनो दङ नंगौ गोबां मानसियानो गोबां बेबायदिनो मोनसे एलिगेशन्स लाबोनो सेस्था खालामो बियो माखासे इन्डिभिजुवेलनि मोनसे पारसेप्शन इन्डिभिजुवेलनि व्यक्ति हिसाबै बियो साननानै लानाय बियो माब्लाबाबो जानो हाया जों बेखौ एस ए स्टुडेन्टस विं हिसाबै एस ए स्टुडेन्टस अर्गानाइजेशन हिसाबै जों बेखौ फ्रिडम जों मावगासिनो दङ जों जातिनि थाखाय जों मावदों सोरबा माबा मोनसे पलिटिकेलनि बेनाराव थानानै जोंखौ मावदों होननानै जुदि सानोबा बे भुल जागोन दा बेनिखायनो बिथांमोना जाय मानसिफ्रा माखासे गावनि पार्सनेल पारसेप्शनजों बिनि नोजोरजों नायगासिनो दङ बिथांमोना जाहाथे क्लिन खालामनानै लायो आरो डाउट दङबा जोंजोंबो रायलायहरनो हागोन बिथांमोनाबो